डिसेम्बरनि 20 तारिखआव बिदिनो 8टासोआव खारदों आरो मोनानि 8टा। खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आ बयखौबो बरायबाय। मैयाहाय आं मोनसे भिडिअ' होदोंमोन, बिनि थाखाय आङो फंनैसो खोथा सावरायगोन। आंनि बे बेंग्लाय नार्जारि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। नैबे स्क्रिनाव नुबाय थानाय हिन्जावानो जाबाय अर्पना दैमारि आरो नैबे अर्पना दैमारिनि असे बिसाय आरो नैबे गथ'आ जाबाय अर्पना दैमारिनि हिन्जावसा गथ'। दा बे अर्पना दैमारिया बे उन्दै गथ'खौ गारनानै खारबाय। माने नभेम्बर मासनि सिगांनो दिखियाजुलियावहाय बिमायंआव आलासि जानो होननानै थांदोंमोन। माने बे थांनायनिफ्रायनो दा डिसेम्बरनि 20 तारिखआव बिमायंनिफ्राय हरनि 8टासो समायावहाय गथ'खौ फुथुनानै बियो खारलांबाय। सोरजों थांदों बे हौवानि फट'खौ मोननाय जायाखै। आङो दिनैबो बे बाथ्राखौनो रिपिट खालामदों, मानोना मैयाहाय मोजां सावरायनाय जायाखै। बिनि थाखायनो दिनैहाय आङो मोजाङै नोंथांमोननो खिन्थागोन। बिनि जायगायानो जादों दा बिसायनि न'आ बेयावहाय चिरां डिस्ट्रिक्ट आरो पस्ट अफिस बिटिनि आरो गामिया 1 नं बालाजाहार जनता बाजारनि सानजा जायो। बिथाङा बिराद हामफ्ला थिमफ्ला गथ'खौ लानानै बे गथ'नि थाखाय मारै फुस्लायगोन मारै फुस्लाया गथ'आ सिरियानो थाखाया नालाय ओरैबायदि गाबबाय थाखायो। आंबो मैया नुहैखाबाय। आं थांजेननायनिफ्रायनो गाबगासिनो फैफिनजासिम गाबदों। दा बिनि बिसाया अर्पना दैमारिनि बिसाया दा बे गथ'खौ फुस्लायनो थाखाय 13,000 ना बिसिबांबानि टिभिबो बायनांबाय आरो उइफार बक्स बायनांबाय बे गथ'खौ बुरखायनानै दोननो थाखाय। थेवबो हाया। दफाल' उइफार आरो टिभि देखायना होबाबो दफाल' सिरि थायो होननानैहाय बिसाया आंनो फोरमायदों आरो आंबो मेगनजों नुहैखादों। आंबो बिराद दुखु मोनदों। एफा उन्दै गथ', आंनि मथेबाथ' बियो 1.5 बोसोरबो जायाखै, थाबायसानो रोङा। बिराद दुखु नांथावना लोगोफोर। दा आङो नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना बे आइजोखौ जेरावखिया नुवा आङो स्क्रिनाव नाम्बार होगासिनो दंखायो। बे नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरो। जोंनि माखासे बर' हिन्जावफ्रा मानो बेबायदि जालांजोबखो, मानो गोदाव सोराव सानग्रा जालांजोबखो बुजिनानै मोनला आंथ'। खालि बिदिल' खोनागासै, नेट अपेन खालामबानो बिदिल' नुखासै। फेसबुकआनो होन इउटुबानो होन खालि बे हौवा गारनां खारनाय, हिन्जाव गारनां खारनाय। हिन्जाव गारनां खारनायखौथ' बाद होबावदो, एसे खम नुसै। नाथाय फिसाय गारनां खारग्राया बांसिन जालांबाय। मानि थाखाय? ना मोनजायाखै, ना मोनलोङाखै, ना गाननो जोमनोनो मोनाखै। मानि थाखाय बुजिनानै मोनला आङो। दा नैबे अर्पना दैमारिनिबोथ' आंनि नोजोरावहाय एसेबांथ' गैद्रायैबो नङा, एसेबां होद्रायनो हायैबोथ' नङा न'नि कन्डिसनफोरखौ नायोला। आरो बिसाया ओरैनो फिसा फिसौ बिजनेस मावो। आं आसरितसो मोनसे जोंनि बे बर' हिन्जावफोरखौहाय। दा सम नैबे माखासे हिन्जावफोरनि गेजेरावल' जागासिनो दङ जोंनि बर'नि गेजेराव जाथाया। फिसा गारना खारनाय, हौवा गारना खारनाय बे जाथाया जेब्लायबो खोनागासिनो। जुदि नोङो बेजों संसारानो जानो गोसो गैयाब्ला नोङो मानो सिगांनो हाबा लानाय? नोंथ' सिगांनो माना खालामनो हायोमोन, आं गोसो गैया होननानै। आरो नोङो बेराय जानो गोसो दङबा नों हाबाखौनो लानो नाङा, हाबाखौनो जानो नाङा। ख्रिस्टानानो जा हिन्दुआनो जा गावबा गावनि धोरोमखौ फालिनानै सोरबाबा बाथौ मन्दिराव, सोरबाबा गिर्जायाव, सोरबाबा ब्रह्म मन्दिराव बेफोरबायदि गावबा गावनि इसोरखौ साखि दोननानै नोंथांमोना समायखेरा लायो बे इसोरनि सिगाङाव। नाथाय बे इसोरनि सिगाङाव गावनि समायखेरा लानायखौनो गावनो समाय लायो, गावनो सिफायफिनो। दा बियो सोरनाव नांगोन? बाद होलै। बेफोरबायदि हौवा गारना खारग्रा मानसिफ्रा इसोरनि खोथा जेबो बुजि रोङा आरो इसोरखौ गिग्रा मानसिबो नंखाया बियो। आरो बियो थैजासिम खस्थ' सैनांखागोन, दुखु सहायनांखागोन। जेरावखिया थाङा मानो जेरैबो जेंना जाखागोन। अर्पना दैमारि, नोंथ' साननो हादों आं हौवाखौ गारनो हाबाय, फिसा फिसौखौ गारनो हाबाय, आं दा हारसिं बिन्दास गोजोननाय मोनसिगोन, बिन्दास थानो हासिगोन, गथ'बो गैला आंहा,
हारसिं बेराय जानो हासिगोन सानदों, नाथाय मोनसे खोथा, नोंनि बिखायाव सु हाबनाय बायदि खें खें जाबाय थागोन, नाथाय नों बेखौ थाल खालामनाय नङा। नोङो बे गथ'खौ नोंनि गोरबोनिफ्राय जोनोम होनायनिफ्रायनो नोङो बे गथ'खौ फेदेरनाय फोलावनाया नोंनि आखायाव थाजोबो। नोंनि बायदि गियानखौ नायोला जुनारजोंबो रुजुजाला नोङो। जुनारा गाव गावनि फिसाखौ मोस्रोम जोसि मोज्लाय जोसि खांबावो, मोसौफ्रा अमाफ्रा नायलाय नोंथांमोना। नों बि फादावबो गोलैबावले दा। अनेक हिनजावफ्रानो इदि दङसै, आं गासैखौबो बुङाखै, नाथाय माखासे हिनजावफ्रा 100 मथा मथि 75% बेबायदि दङसै। आं बिराद दुखु मोनदों गोसोखौ। दा हौवाया बुंदों फैफिनोला लाफिनगोन होननानै बुंदों। हौवाया दासिमबो नेनानै दङ बे गथ'नि थाखायनो। बाहेरायावबो ओंखारनो मोना, जेरावबो खामानि मावहैनो मोना, ओरैसो मावनो ना गथ'खौसो सामलायनो, ओरैबायदि प्रब्लेम जानानै दङ। दा बेखौनो आङो नोंथांमोननो ससे खोन्थानानै होबाय। बे अर्पना दैमारिखौ जेरावखिया नुवा बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरब्लानो जाबाय। माने बेनो जेबो डकुमेन्टस गैखाया अर्पना दैमारिनिया। कास्ट सार्टिफिकेट दङ मोनसे आरो गावनि बार्थ सार्टिफिकेट दङ मोनसे। बेयावहाय बार्थ सार्टिफिकेटनाव कास्ट सार्टिफिकेटनाव बिनि अर्पना दैमारि नामजोंनो दङ। अर्पना दैमारिनि असे फिसायनि मुङा बारथिल' सुमफ्रामारि आरो बे हिन्जावनिबो सुमफ्रामारि जानांगौमोन, नाथाय बिनि टाइटेला दासिमबो सोलायाखै। गावनि डकुमेन्ट्सआव बे अर्पना दैमारियानो दङ। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै होबाय आरो नोंथांमोना बे हिन्जावखौ जेरावखिया नुवा नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार होखादों, कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालाम, जाहाथे जेरावखिया खना खनला थाया मानो बिथांखौहाय दिहुननो हानाय बायदि। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।